गासिबो इसोरनो मानसि गोजा लान्जाय गोलावफोरनि लान्जाय गोलाव आयै गाखोनो हायाना बेबो गथ' मानसि बै सिंनिफ्राय फैथारदों जोङो मोनफैबाय दलंआव थाबायदों मा जाखो दै गैला दै गैला दैयानो रानजोब्बायनो नाय एसे देखायनि दै दंना गैया ओमफ्राय नै ताला मारिलायनानै दोननांगौ जायो मोनसे टाइम दं आरो बेयाव दुगैनायाबो फुंनि टाइमाव दुगै हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय फैदो आङो दा आइमोननाव थांनो नागिरदों बाबाबो दङ ओरैनो थांनो नागिरदों जेबो खामानि गैया आं ओरैनोसो थांनो नागिरदों थांगासिनो आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायगोन होननानै जि रानस्रावथार बोथोरा नै मोसौफ्रा गांसो जागासिनो बाबा गाखोलांगासिनो जोङो नै गाहायनिफ्राय मादैखौ फन हरदोंमोन मादैया फन खालामफिनाखै नै लोगोफोर बेखिनियाव माबा मानसि गोजा आरो मिया मानसि गोजा बैफोर नै बैखिबो गासिबो बिसोरनिनो मानसि गोजा बिसोरनि मानसिफ्रा न'खरसे जाबानो जाजोबखायो जोंनि माबाफ्रासो मानसिफ्रासो बारा जानो गासिबो मिया मानसिनि बेखिनिया दखानाव माबा जायोनो थ' मा जानो अरेन्ज जुस गैया इयाव कद अरेन्ज जुस पाबो इथिया खुलुं गोजौथारमोन आरो बेखौ जावै जावै माबा खालामजोब्बाय गाहाय खालामबाय नै बेजों समानमोन लामाखौ जावनानै एसे समान खालामबाय गासिबो मिया मानसि गोजा बेखिनिया जों मिया गेजेरजोंसो फैगासिनो बै गाहायनिफ्रायनो फैदोंमोन जोङो बै सिंनिफ्राय गासिबो इसोरनो मानसि गोजा लान्जाय गोलावफोरनि लान्जाय गोलाव हाय मा जाखो जि गरम मोनबाय लोगोफोर आं जानोसै आयै गाखोनो हायाना बेबो गथ' मानसि मेंसोगारो जों गेदेरफोरना जि मेङो मारो मानसि बामनानै गाखोबावबाय बांसिनसो मेङो रायलायनो हाया हाङानो गनोसै बायदि मोनखायो ओंखारसै नै मोनफैबाय बेखिनियाव समान आरोखि सिंनिफ्राय फैथारदों जोङो मोनफैबाय रानस्रावस्राव बिलाइफ्रा माबाजों हाद्रि धुलाफोरजों बिलाइफ्राबो रानजोब्बायना आरो फागुन मास हाबबाय बैसाग मास सफैबासो जि मोजां नुसिगोन बैखि साल बागान बाबाया फैबाथाय नैबे अन्थायावल' गाखोबाय थायो बेरा होनानै दोनबाय मालाय मानो गाखोहैदों नों बेयाव फैदो धुला धुला जाजोबदों एकदम मोले मोले नुजोबो मोजांखौनो नुवा ओइ नै दादिया फैदो थांसै फैदो मोनफैबाय आबो गैया मोनफैबाय जोङो
दाउआलाय मा जादों फिसा जाबायानो मालाय नै बेल फिथाइ जों दा न'आव थांनो नागिरबाय आइमोना जि सुनो थाङोनो जि सुनो थांनो नागिरदों आइमोना आंबो थांनोसै न'आव नै बेखै लामाया देन्जारखा नै बेखै सिखाव लामा बेखै सिखावफ्रा थाबायो ओमफ्राय मानसि लामाया नै बैखै दङ बैखै खायलायनाय ममेनाबो एसे मोजां मालाय टामसाव सैमाया अबाव डेभिडनि न'आव थांनो नै डेभिड खोनासंनाय दादाया थाङोनो नोंस्रानाव डेभिड नै दादाया थाङोनो नोंस्रानाव दलङाव थाबायदों मा जाखो फैदो बाबा फैदो थांसै फैदो नै सैमाफ्राबो फैफाजोब्बाय थौ अरे गेदी কি করতাছি नारातां बिया करायनि दिले बन्न करं ना कि गेदी हा गेलेगासिनो गेदी मोना हा हाय गुरुसुर मोसौ खावदों बांगाल गथ'फ्रा बिराद फिस्ला जाखायो नै माबा अखा हायाखैना बाला माबा जाना दं हाफ्रा फिस्ला जासोगारो अखा हाबासो हाद्रिफ्रा बिनि बिराद धुला जानानै दङ स्लिप थांनो नागिरो मालाय इसिनि न'फ्रासो जि मोजां फ्रात फ्रिद खानानै लाखायो न'फोरखौ ना न'फोरखौबो मालाय स्लिम लिरो नै बेयावनो दुगैनो फैदों आइमोना बिराद गोजाननिफ्राय दुगैनो फैनांगौ खस्थ'थार जायो हाय जायलि दुगैदो उन्दुलांलायबाय खोमा सासेया दुगैना इमान गोजौनिफ्राय दुगैनो फैनांगौ नालाय दा हलि मोनफैबाय हलिखौनो गेलेनो मोना जोङो दैनि थाखायनो दै गैला दैयानो रानजोब्बायनो नाय एसे देखायनि दै दंना गैया गोजा माबा आइरन दं दैया आइरन गैया खोमा साफासो माथो ना दैया दैयानो रानजोब्बाय नै ताला मारिलायनानै दोननांगौ जायो मोनसे टाइम दं आरो बेयाव दुगैनायाबो ताला खेवबासो दुगैनो मोनो ओरैबायदि खस्थ' लासै खाव ब्लगिं जादों र' ओइनै जोंहानि आइया दुगैदों ओइनै बाबुआ दै खावदों ओइ मादैयाबो दै खावदों ओइ मादैया जि सुदों
ओमफ्राय बैखौ आब'ना मादै जायो जियानो जा मादैयानो जा आब'आनो जा नानि बादों जि सुदों दुगैखांबाय नानियाबो उन्दुलांबाय नै जि अन्थाव बाथाव उन्दुलांबाय नै बाबुआ जि सुलायबाय जोङो नायगासिनो प्रणयाबो दुगैनोनो नों दुगैनो न'आव दुगैगोन जा आंबो दैखरावनो जि सुनो फैनांगोन लोगोफोर आङो जोंहानाबो दैया रानबाय बाय बाय दख'ना सुनो दंसोगारो आंहाबो दख'ना गानै गानै जमायनानै बेयावनो ताला मारिनानैबो दोनोना ताला खेवनानै ताला खेवा बुंनो रोंला ताला मारिनानै दोनो ताला खेवबासो जि सुनो मोनगोन बेयावनो जि सुनो फैनांगोन आंहाबो जि सुनो दंसोगारो दख'ना जि बुरजा दख'ना गानै गानै ब्लक बानाय जमायनानै दोनजोबदों साबिखौ सोर लाखियो हा रायजोफोर साबिखौ सोर लायो होनदों आं मालाय गामिनिखौ सुनो होफैयोना फैया माखौ सुनो होफैना होफैलायनो सुनो फैनो होगोन आरो आंखौ जि सुनो आंखौ जि सुनो होआनो लोगोफोर नै माबायदि बुंथारो मिथिबायना खोनासं नोंसोर नोंथांमोनानो खोनासं नै नोंथांमोननि सिगाङावनो बुंदों आंखौ जि सुनो होआनो फै थांसैदो स्टेनाबो बायबाय दा हाराव खाथियावनो दे मानोथो रावबो साबस्क्राइब खालामालाय गोसो जागोन थांनोसै लोगोफोर जोङो नोंथांमोना आंनि ब्लगखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो आरो अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय होनदोबा जिनिर फुख'नाया थैसोमलायदो जों आया बाय बाय ओइ जोंहानि आया जिनिर फुख'नाया थैसोमलायदों बेसरा दुगैनो मोनाना सप्तासेयाव खेबसेल' दुगैनो मोनो दै गैया ओंखायनो दैनि थाखायनो बिराद खस्थ' जायो सप्तासेयाव खेबसेल' दुगैनांगौ थांनोसै बाय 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 बाय